खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि। बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा मैयानि सानाव जे जानानै थांनाय बिटिसि एग्जिकिउटिभ काउन्सिलनि गेजेरजों जे बिथांखि लानाय बे बिथांखि लानायनि सायाव बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। नैथि बिथांखि बायदियै बे समाव नोंथांमोना मिथिगौ जे बर' हारिनि थाखाय गावनि आगोमा जिउखौ फोजोबनानै लानाय एबा मुंख्लं जानाय मुंख्लं नखरनो बे समाव मोनसे गोनांथार फोसावथाय होदों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव मुंख्लं नखरनि जाय बिथांमोना बे समाव सरकारारि जायखिजाया मोनसे साख्रि थिसनथायनि थाखाय जुदि एप्लाइ खालामोबा बै बिजाथिफोरनो 3% रेहाय एबा खथा थागोनखौ फोरमायथिदों एबा बिथांखि लादों। इसी मीटिंगनि गेजेरजों थामहिनबा एग्जिकिउटिभ मीटिंगनि गेजेरजों बे बिथांखिखौ लादोंखौ फोसावथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बेनि गेजेरजों फोरमायदों दि बे समाव मुंख्लं नखर जाय बिथांमोना बिटिआर सरकारजों फोसावजानाय जे मुंख्लं नखरनि जे लिस्ट बे लिस्टआव बा मुं फारियाव थानायफोरासो बे सुबिदाखौ मोनगोनखौ फोरमायथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। आरो बेनि अनगायैबो गोबां गोनां बाथ्रा फोसावथिदों थामहिनबा बिथांखि लादोंखौ फोरमायथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। नोंथांमोना मिथिगौ जे बिएलटिनि गायसनगिरि आफादगिरि बिथां बिर सिलागां बसुमतारी बिथांनि बिमुंजों बे बिथांनि बिमुं आरो बिथांनि जे मुसुखा बिथांनि मुंख्लं खाम्फा आरो बे समाव मुंख्लं खाम्फाखौ साब सिखोनै लाखिनो थाखाय दानसेयाव बिटिआर सरकारनिफ्राय 20,000 रां अनसुंथाइ होलांबाय थागोनखौ बे समाव बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। ब्रैथि बिथांखि बायदि बे समाव सला अस्ताद आरो विष्णु राभानि बिमुंजों बे समाव नर्थ ईस्ट रिजन एवार्ड बिमुंजों बे समाव बान्था होनो थाखाय सिगांदों। बे समाव बिटिआर सरकारा थारैनो बाख्नायनांगोन जे बे समाव सला अस्ताद आरो विष्णु राभानि मुङै बे समाव नर्थ ईस्ट रिजन एवार्ड होनाय जागोनखौबो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों। मैयानि लाजानाय जे बिटिआर सरकारनि माखासे गोनां बिथांखि बे बिथांखिनि सायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया फारि फोरमायनायखौ बे समाव नुनो मोनदों। मैया 28/6/25 खालार खालि जोंनि एग्जिकिउटिभ काउन्सिल मिटिंनि गेजेरजों मानगिरि शिब प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा बड'फा इउएन ब्रह्म उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा नखर बे नखरनि मुङाव पेन्सन जोङो मोनसे बिल पास खालामनानै पेन्सननि मुङाव मास मोनसेयाव बा दान मोनफ्रोमबो जोङो 1 लाख करै बिटिआर सरकारनिफ्राय होलांनाय जाथों होननानै मोनसे डिसिसन लानाय जायो। आरो बेजों लोगोसे बिएलटिनि गायसनगिरि आफादगिरि मुंख्लं बिर सिलागां बिथांनि मांखरसालि आरो बिथांनि मुसुखाखौ फोसाबनायनि मुङाव दान मोनफ्रोमबो 20,000 करै अनसुंथाइ होनाय जाथों होननानै मैयानि इसी मिटिंनि गेजेरजों जोङो थिरांथा लानाय जादों। आरो जोंनि सरकारा 10 बोसोरनि थाखाय जेब्लासिम बे 10 बोसोराव जोंनि बिटिआरनि सिङावहाय साख्रि ओंखारनाय जागोन बा साख्रिनि नटिफिकेसन होनाय जागोन बेवहाय जोङो जेनेरेलि 3% करै मुंख्लंफोरनि नखरफोरनि थाखाय जोङो मैया इसिआव एग्जिकिउटिभ काउन्सिलाव पास खालामनाय जादों। नाथायबा बे मुंख्लं नखरफोरनि मुङाव 3% होनाय जादोंब्लाबो मोनसे खोन्थाखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं गभर्नमेन्टनि जानानै रोखा फोरमायथिनो नागिरदों दे जोंनि एक्स एनडिबि फोरनि मुंख्लं आबसुनि मुंख्लं आरो बिएलटिफोरनि मुंख्लंनि लिस्टआव जायफोरनि मुङा थागोन बिथांमोननि मुंख्लंनि नखरनि सोद्रोमाफोरखौसो जोङो 3%आवहाय सोसननाय जागोन। गुबुन फारसे कलागुरु विष्णु प्रसाद राभा आरो जोंनि सला अस्ताद जायखौ जोङो सन्तोष कुमार बसुमतारी होननानै मिथियो बिथांनि जा फिल्ड जात्रा गाव
माने जात्रा गाव खालामनाय बै जात्रा गाना बिथाङा खोब बेवहाय मुंदांखा बर' समाजावहाय बिथांमोन सानैनि मुङाव सला अस्ताद आरो बिष्णु राभानि मुङाव जोङो बोसोरफ्रोमबो जोंनि सरकारा नर्थ इस्ट रिजन एवार्ड होनायनि थाखाय मैयानि इसि मिटिंनि गेजेरजों थिरांथा लानाय जादों।